खुलुमबाय दिनैहाय जे गोबाव सम बे मोसौ हाथाया बन्द' जानानै दंमोन जिखियानो जाया जिखि समयसायानो जाया मानो गोबाव सम बन्द' जानानै दंमोन दिनैहाय बिटिसि सरकारनि नाजानायजों मानगोनां हाग्रामा मिलिटारिनि नाजानायजों गोदानै बा फिन खेबसे रामफलबिल जे केटेल मार्केट जे मोसौ मैसोनि जे बाजार बेखौ दिनैहाय जोङो खुलिनानै लाफुंनो हाबाय आसा खालामदों बे थांनाय सम गोबाव सम जे जाबोबाय थानाय जे मोसौ हाथाय बेखौ फिन खेबसेबाव जे जाकजमकताजों सृष्टि जालांनाय बा जालांनाय जे बाजार बेखौ फिन खेबसेबाव जों मोनफिनगोन होननानै आसा खालामदों बयखौबो खावलायदों बयबो रोखोमनि फानलाय बायनाया बयनिबो रोखोमनि मोसौ मैसो फानलाय बायलाया बेवहाय जागोन आसा खालामदों बयनिबो अनसायनाय बे बाजारा मोनफिनगोन आरो मोनफिनथों होननानै आसा खालामदों जाहाथे बेवहाय खुनु मथेबो बादा बिघ्नि जाहाथे सोरजि जाया बेवहाय क्रियेट जाया बिनि थाखाय आङो बयखौबो खावलायदों जायगानि सार्थआव बा रायजो राजानि सार्थआव रायजो राजानि मोजांनि थाखाय बे मोसौ बाजारखौ जेरैबायदि थांखि लानानै खुलिफिनदों बे निस्सय मोगथां महर मोनथों बेवहाय रावनिबो बादा बिघ्नि जाहाथे जाया आरो जोंनि सचेतन बेक्तिफोरखौ रायजो राजाफोरखौ आं खावलायदों समाज सिबियारियानो जा दल संगठन सामलायगिरि बिथांमोनानो जा जों बयबो फानग्रा आरो बायग्रा आरो बे ओनसोलनि जे थासारि बेखौ जों जाहाथे मोजाङैनो मोजां लाखिनो जों बयबो सेस्था खालामो बिनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय आं बयखौबो खावलायदों आरो बे रामफलबिल मोसौ हाथायखौ गोजोरै जाहाथे जाफुंसारो बिनि थाखाय आं इसोरनि खाथियाव आशीर्बाद दा बेखौ एसे सिगां आङो बे ओनसोलनि गारजेन बिथांमोनखौ भारबिलि बुंखांबाय जे जोंनि मोसौ हाथाय रामफलबिल मोसौ बाजार हिसाबै जोंहा बेसेबां हा एलकेट दं बा रामफलबिल बाजारनि नामाव एलकेट जायाखैबाबो बेवहाय गोबाव सम जों जन्म जानायनि सिगांनि 1956-57निफ्रायनो बेहाय मोसौ हाथाय दङ होननानै जों मिथिगौ बे हानि डिमार्केसनखौ आङो भारबिलि बिथांमोनखौ बुंदों बिसि बुरजा हा दङ बेखौ जों डिमार्केट खालामनानै बाजारनि नामावनो जों इन्टेक लाखिफिननायनि हाबाफारिखौ लानांगौ होननानै आं अलरेडि एसे सिगां बुंखांबाय दा बे हाखौ जों दिहुननायनि जोङो निस्सय सार्केल अफिसार बिथांनो जोङो स्टिक लिरगोन जोंनि बेवहाय हा बेसेबां खालि जानानै दङ बे मथे जों हाखौ रैखा खालामनो जों सेस्था खालामगोन